सनायाबो उन्दुबाय नै ओंखायनो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आरोना आङो सबायजों जानो दाउ एवगासिनो दं आंहा नै ओरै सबाय रुदों ओरै नै दाउ लकेल दाउखौ नै बिराद मोजां एवबाय आरोना आङो ओरै सबायाबो नै खारै होसनबाय आङो ओमफ्राय सागं साना लानोसै एसे नै ओमफ्राय फिसायाव संफ्लांबायना नै सबाय होसनबाय जायगायानो थोला आरोना नै बे सारायावसो ट्रेन्सफार खालायफिननांसिगोन आङो जायगायानो थोला गोदौनो सोलायनानै लाबाय आङो नै साराय गिदिराव आराम जाबाय एबारसो गोदौथोंसै ग्लुब ग्लुबनो ओरै नै ओंखामबो जानखाबाय सान्दुं गैया आरोना दिनैबो नै ओरैबायदि गुसु बारसो बारगासिनो ग्लुब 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 गोदौ होनसै गोबावनो मोनबाय सनाफोरनि आंना सबाय ओंख्रिया दुन्दियाबो होबाय आरोना आङो बिराद गोबाव जाबायमोन सबाय ओंख्रि जायैया जोंहा दिनैसो जाबोनाय जासिगोन आरो खांनोसै ओंखामाबो जासिगोन खुलुमबाय नायगिरिफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायग्रोनानै लाहरनाय थाबाय आरोना सनाफोर संखांलायबाय आरोना ओंखाम ओंख्रि सबायजों दाउजों ओमफ्राय बिराद गुसु आरोना दासो दुखांनानै लाखांबाय आङो खर' थर' लोबखांबाय आरोना देहायानो बारा थिग नङा आरोना दाख्लै माबानिफ्रायनो रबिबार समबार मैया फिसाजो सानैया नै बिसोर सानैया फिसाजो सानैया रबिबार मोनानिफ्रायनो आरोखि ना बिदिनो 10थासोनिफ्रायनो गोबानाय मानाय बिसोरो ओरैबायदि माबा फिसा गथ' सानैया बिराद गोबानाय आरो सानैबो दसेनो गोबायो ओमफ्रायो समबार मैया फुंनिफ्राय आंहा स्टार्ट जालायबाय आरोना मोनायाव जों रबिबारखालि हांसो बेदर जादोंमोन ना मैया हांसो बेदर जानाय भिडिअ आगारदोंना आङो बेयो रबिबार मोनानिसोमोन आरोना सासे आगैया कमेन्टआव हरदों आरोना आंखौ आब' नोंथ' समबाराव मिरामिससोमोन ना होननानै बे भिडिअआ रबिबारनिसोमोन आरोना आं मोनसे भिडिअ माने जमा दोनबाय थाखायो आरोना मोनसे भिडिअ माने मालाबा बायसान्सआव भिडिअ खालामनो मोनाबा आङो आगारो आरोना बे भिडिअखौ ओमफ्राय रबिबारनिमोन आरोना मैया हांसो बेदर जानाय भिडिअ आङो समबाराव आगानसै होननानैनो बेखौ जमा खालामनानै दोनखानायमोन आरोना ओमफ्राय मैयाथ' जोंहा आगोर मोनाखिसै आरोना सोमजानानै जालाय दालि रुनानै जालाय आलु बाथोनजों जालाय माने ओरैबायदि खिनाय गोबानाय जासावजोबदों आरोना बेमारानो बिदिनो ओजों जोंहा मायाबो आइ बिखुनजोआबो खिनाय गोबानाय जादों बेहाबो जोंहाबो ओरै साथामजों ओमफ्राय बिफायाल' जायासै आरोना जों जादों ओमफ्राय होनहरदों आरोना आंखौ सासे आगैया बुंहरदों आरोना आंखौ आब' नोंथ' समबाराव बे आगैया आंनाव मेसेज कमेन्ट खालायबाय थाखायो आरोना कमेन्ट खालायबाय थाखायो बे आगैया आंनाव ओमफ्राय मैया बुंहरदों आरो आब' नोंथ' मिरामिससोमोन ना समबाराव होननानै मैयानि भिडिअ नङा आरोना आगै बियो रबिबार मोनानि भिडिअसोमोन आरोना बे हांसो बेदर जानाया ओमफ्राय मैया आगारदों आङो दमासियाव आगारसै होननानै ओमफ्राय मैयाथ' भिडिअ खालामनो मोनासै आङो हाखायासै ओंखायनो एखमबा समाव आगारनो भिडिअ खालामनो समायफ्रा मिलाया नालाय ओंखायनो आं मोनसे जमा दोनबाय थाखायो आरोना भिडिअफोरखौ ओंखायनो मैया समबाराव आगारनाय जाबाय आरोना बिराद माने देहायानो दुरबलथार देहाखौनो दाबो माने खमजुरि बोरैबा मोनथारदों खिनाय जाबायना नैबेहाबोथ' आयु ओरैबायदि नै जिफ्रानो रानाखै आरोना दसेनो सोलायो दसेनो गोबायो दसेनो बिसना सादर सोलायो खयबार बिसना सादर खयबार फिसा जि सोलायबाय थानाय आरोना गोबानानै बिफायाथ' हरसे उन्दुनो मोनखायाखै सासे फिसाजो गिदिरखौ जथ्न' खालायबाय आंहा नैबेखौ जथ्न' खालायबाय बिफाया हरनि थिनथायावनो ओंखाम संनानै जाहोबाय फिसाजो गेदेरनो गोबाबायना दसेनो उखैयो जायो आरो गोबायो जायो आरो गोबायो बिदिनो मैया एकदमबारे मालाया फिथा जानाय दिनबा जोंहा गोबालाय मालाय रुनानै जाबाबो आगोर मोनाखै आरोना ओमफ्राय दिनै एसे साबसिन मोनबाय आरो थावबो थ' नायलांबाय था दिनैबो अननानै आंनि भिडिअखौ जोबजासिम समबाराव माने जोंहा गोदोनिफ्रायनो आं जन्म जायैनिफ्रायनो जोंना आंनि जोनोमगिरि बिमामोनाबो जाखायामोन आरोखि ना आं जन्मनिफ्रायनो मोनजाखायाखै समबाराव मिरामिसखा जोंहा गोदोनिफ्रायनो आरोखि ना आं उन्दैनिफ्रायनो न'आवबो जोंहा मिरामिसखा ओमफ्राय आरोबाव बेहायबो जोंहा आइ बिखुनजोमोनहा जाखायामोन आरोना समबारबा मिरामिसखा ओमफ्राय दाबो मिरामिसैनो थैजासिम मिरामिसैनो थागोन आरोना समबाराव जोंहा जाखाया आरोना बेदर होनायखौनो समबाराव गोदोनिफ्रायनो आं जन्म जाजेननायनिफ्रायनो होनजायो आरोखि ना जोंहा बिमा बिफानि न'आवबो जाखायामोन ओमफ्राय दा बिहाव बिखुनजोनि न'आवबो समबारखौ फालिथारो आरोना आरो फालिबायबो थागोन फिसायनि थाखाय थैजासिम आरोना
आं जाखाथारा सोरबा सोरबा दं आरोखि ना सानाव जाया मोनायाव जायो फुजा आरि होखांबा जायो होननानै बिदि खालामनो नाङा आरोखि ना आंनि साननायाव आरोखि ना सनाफोर सोरबा सोरबा बिदिनो आरोना बेदर नुबाथाय बेदर जानोसै बेदर नुबाथाय बेदर जानोसै एखमबा बेदर गैयाबा थानोसै एखमबा समबार बारायखौ मानिनोसै एखमबा बै समबाराव जानोसैलाय बेबायदि थायोना बेबायदि खालामनाङा आरोखि ना भगबानखौ फालियोबा मोजाङैनो फालिनांगौ जेन'बा थानोथाय थानो थायाबा थाया आरोना जोंहा गोदोनिफ्रायनो समबारखौ माने फालिथारखायो आरोना समबार बिस्थिबारमोन ओमफ्राय बिस्थिबारखौ दा आं जायो ओमफ्रायो समबारखौ थानाय जायो आरोना समबारखौ फालिथारो जोंहा जानोसै सनाफोर नै संखांलायबाय सबायजों होख्लायसैलाय आरोना बानलु बाथोन सिफ्लेग्रोनानै लानि र' देहाखौनो माबा दुरबल मोनथारदों सानसि मोनथाराखै बानलु बाथोन गोथाव सिफ्लेग्रोनानै लानोसै बानलु बाथोन नङाबाथ' खहाबखानाय नङा सबाय जायैया जोंहा बोसोरसेनि बारायानो जाबायमोन बे मा उन्दैया प्रेगनेन्ट टाइमनिफ्रायनो गैया आरोना जानायानो ओमफ्राय दासो नै देर बोसोरानो जानोसै बेखौ नांलामोन ना आंनो नाखौ बेखौ जेबो गैया आरोना सबायजों दाउजोंल' ओमफ्रायो नै बानलु बाथोन न' बिदि एक्सट्रा नांगौबा लादों न' बिराद गोबावनि उनाव माबा गैया होननाया मारै संखो दाख्लै मा हराखै खारिया सोर सामिनि नामा माथो गैया होनना बुंदों गेजेरावलाय औ दाख्लै लाबोनाया गामियाव थांबा गोथाव बिराद गोबाव जाबायमोन जोंबो जायैया जानायानो जाया सबाय ओंख्रिखौ जोंहा बिराद खम जायो बिखा जानो खावसे खावसे राननानै जानांगौनो बिखाखौ राननानै जाबा अनलायनाय बारा जायोमोन ओंखायनो हरबाय आं एसे जानांगौ बुरिबायना जा जाजायो ग्रिलखौ मानो फाङाखै ओरै थब्लं थांगोन बे बरिया जादों सनाफोर सबाय ओंख्रिया Sigri dom गोथाव जाथारदोंना गोबावजों जादोंना बिराद टेस्टि मोनो खनसे दौहरगौमोन मा होनो आं बानलु लागायनायदि मेथाइ जाखाबायलै ओंखामा आं जानायो नङा माबाया सबाय जाहां खालाय होनो ना हरजाया दिनै हाथायाव हराखैना बे फिसाजो गोदेरना किरमिबो जादोंमोन आरोना ओंखायनो उदै साबाय थादोंमोन ओमफ्राय मैया मुलि जाहोबायना ओमफ्राय मोजां जाबाय आं जाया मा आं जाया दुइथा जाबाय टाइमाबो दासो ओंखाम जोंहा दमासिनि सिगांसो जा फिथा जाबाय थाबाय आरोना न'आव ओमफ्राय दमासिबासो बेमारि जाजोबनानै गैया फिथा
बेल' लोमजायासै जों साथामबो जाबाय बिमा फिसा खल जाया आङो होनसै 실로온 데까지 구하는데. 토마토 내가 심. 네. boiling for dia Ngon. Cái đó người ta không mua cái này. beri beri 토마토 중간에. 바로 그러라. नै बे जोंनि न' खाथियाव boiling खुरगासिनो दं गोदान न' गायसननाया न'निफ्राय ओंखाम संनानै लाबोगोन 어머 사는 거 쓰게 안 돼. 그거 먹는 거. 다 가이 손에 써야지. नों रोङा ना 응? नों रोङा 그러나 그냥 나가 손에 거. 어찌यावसो होनांगौ अरखि माने एसे अरनि भाबखौल' होनांगौ रुदबग्रोनांगौ सिगां 무슨 루아 그다. रुवाबाबो नोंनाव अराव खामथाबोजोबोना जाखांबाय सनाफोर जाखांनानै नै बिसिनि बयरिं खुरनायखौ नाहरदों आरो ना नै बयरिं खुरगासिनो दं न' खाथियाव गुसुआव सान्दुंबो गैया खस्थ'थार जा गुसु सान्दुंआनो गैया आरो ना सान्दुंनि नामानो गैया दिनै